खुलुमखा दिनै 20 तारिख एप्रिल पहिलानो आं जोंनि हास्टेनि बर'रावनो बिसेसके जोंनि त्रिपुरा सादोफोरावनो आंनि खा गाहाम खा कुफुरबाय हामबाय जोंनि गरिया नि तेर चलै दंगो ओ गरिया मुतायनो जत्त चिम्बररो बेलाय खेम्मानेगो ओ गरियानि जराबो आं जत्तनो गाहामुंथुं दिनै साइस्थ गाहामुंथुं दैथिनि बराव गोबांमा सोंनुखा ओ जराबो दिनै COVID-19 ओ कर'ना भाइरास दैयै बेलाय खमाना लायजाक किलायजाक आबनि बागै जों आगनि हायख्लायै जों गयरानो तेरनो जों कामके पालायमालिया आबनि बागै जत्तनो नाव तंगै पालाय दंनायगो जे मानसाक ससियेल गेदारिं खालाय दंगो नियम माफिक खालायै आबनि बागै आं हायनो जत्तनो ओ गरिया तेर जरागो चिन्तिप्रा सारनो दै जत्त चिन्तिप्रानि बर'नो आंनि खाखो फुरबाय खाकसांबाय हामबाय आफारो दिनै 20 तारिख एप्रिल आं हायनो हाय कक माकाचारो जों सिगो दिनै त्रिपुरा हास्टेगो दिनै ओ कर'ना भाइरास दैयै लकडाउन चलै दंगो सेकेंड फेज ओ लकडाउन मन बागै हायनो हाय बेलाय खेने बिरमान जों मानै दंगो बिसेस दिनै त्रिपुरा सारक गोबां माताबक पारारावगो गोबां मा सामुं नमुं अबाबुङै दंगो सामुं रमानलिया आबनि बागै अजाराव जों जत्तनो जों बियालां लायजाक तौफानो दिनै सरकार BJP आइपिडि सरकार जों जे मानसाक चुबाय दंगो नोर जत्तनो सायमानो दिनै सारा त्रिपुरायाव ताकफोनो जों खोनायाखो केबो माइमाचाया अंगो अबहाय जों रिपर्ट मायाखो जों जत्तनो साख्लायजाक दिनै SDM BDO दिनै DM जों बरनो साजाक दै पुलिस प्रशासनो साजाक जे बरफ माचायं दं हनख्लाय इमिडियेटलि जों रिपर्ट दि दिनै SDM ऑफिस बा BDO ऑफिस रिपर्ट दि जों बरनो जाते ओ लकडाउन जराबो केबो माचाया तांथुं अब जों नाय दंगो आं जे मानसिक सरकार साख्रि दंगो